आच्चा खुलुमबाय दिनै 2023 मायथाइनि 20 जानुवारि आरो बेयाव हिरिम्बा बाथौ थानसालिनि सनाथि मायथाइ फोरबोखौ जोङो खुंगासिनो दङ आरो दिनै सेथि साननि गिबि हाबाफारियाव बेनि सिगां माने बेयाव गोबां मानसि बेयाव सफैदों थानसालियाव धोरोम सिबिसुला सुबुंफोरा सफैदों बोराय बुरैफोरा सफैनो हादों आरो थानसालिनि गायसनगिरि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना सफैनो हादों जायफ्रा थांनानै दङ दा बेनिखायनो जोङो कमिटिनि जानानै जोङो जोबोर गोजोननाय फोरमायदों आरो जोङो बिथांमोनखौ जोङो साबायखर बावदों जे मोनसे बेयो बिटिसिनि गेजेरावनो मोनसे सेक्रेट प्लेस जाबाय धोरोमनि थाखाय आरो बेयाव दिनै माने गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि धोरोम सिबिसुलाफोरा बेयाव दावबायनो फैयो दा बेनिखायनो जोङो गोजोननाय फोरमायदों दिनै सेथि साननि गिबि हाबाफारि जोंनि धोरोमनि नियम बादियै जोंनि जाथा बिरहोनाय गतिके 50टा जाथाखौ जोङो बिरहोबाय आरो लोगोसे 50टा आलारि बाथि सावनानै जोंनि बे फोरबोखौ जोङो माने जागायबाय जोङो फिरफिला बिरहोनाय जादों 50टा आरो 50टा आलारि बाथि सावनानै जोंनि गिबिनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ जागायजेनदों आरो बिनि उनाव जोङो नैथियाव जोङो जोंनि पुर्बपुरुख आजै आजौ आबै आबौमोनखौ जोङो गोसोखांनाय जिहेतु बर'नि मोनसे मोनबा फोरबोआव बिथांमोनखौ जोङो गोसोखाङो बे हिसाबै जोङो माने गोथैसि बावसालियाव थांनानै जोङो बिथांमोनखौ माने बावनाय जाबाय गोसोखांनाय जाबाय दा बे हाबाफारि आरो लोगोसे बिनि उनावनो जोङो आर'ज खालामदों जोंनि सुबुं माहारियाव जाहाथे सान्थि फैयो बिश्व सान्थि फैयो बेनि थाखाय जोङो खालामनाय जादों आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव जाहाथे जोंनि एकताखौ भातृत्वबोध बेखौ जाहाथे मेनटेन खालामनो हायो बेनिखायनो जोङो मोनफ्रोमबो हारि माहारिनि सुबुं लाफानानै जोङो आर'ज खालामनाय जादोंमोन आरो बेयाव गोगोम माने मानसिफ्रा बाहागो लादों जों जोबोर गोजोननाय फोरमायदों दा बिनि उनाव जोङो हाबाफारि बादियै जोंहा गेट बेखेवनाय जादों आरो बेनि उनाव जोङो गेस्ट हाउस बेखेवनाय जादों जोंनि सायनासालि बेखेवनाय जादों आरो लोगोसे जोंहा बाथौनि माखासे माने कालसारफोरा गोमालांनायनि लामायाव माने थांबाय थादों दा बेनिखायनो जोङो थुंग्रियाव गाना मोसानाय जोंनि बेबो बर' हारिनि मोनसे कालसारनि गेजेराव गोग्लैनाय गोगोम मोसानायमोन बियो आसरित जे गोबौ थुंग्रियाव गाना मोसानाया दा आथिखालाव गैया जालांनो हमदों दा बेखौ रैखाथि होनो थाखाय जोङो मुसुखानि गेजेरजों बेखौ माने देखायनाय जादों आरो बे मुसुखाखौ जोंनि माजबाद समाजनि MLA मानगोनां बिथां सरन बर'आ फैनानै बेखेवनानै होबाय दा बेनि गेजेरजों जोङो जोंनि बे कालसारखौ लाखिनो जोङो नाजादों जोंनि ट्रेडिसनखौ जोङो माने लाखिनो जों नाजाबोदों आरो भबिसत नैबे हिरिम्बा बाथौ थानसालिया जोंनि गोमालांनो नागिरनाय कालसार ट्रेडिसन हेरिटेजफोरखौ जोङो प्रिजार्भ खालामनो थाखाय जोङो माने थांखि लादों आरो जोङो बे हिसाबै जों खामानि मावलांबाय थागोन ओमफ्राय जोङो दा नै बेलासि समाव जोंनि आथिखालनि जुबसामा जौ सेरेबजों गोबां माने गाग्लोबजानानै दङ बेनिफ्राय लोगोसे ड्राग्स लानाय जोंनि समाजाव गाज्रि हुदाया एसे सोलिगासिनो दं बेखौ जोंनि समाजनिफ्राय बोरै होखारनो ओमफ्राय जोङो हाबा जाखांनायनि उनाव जोंनि संसारखौ जोङो बोरै सालायलांनांगौ बेनि सायाव जोङो सावरायनाय मोनसे बाहागो लादों आरो बे माने सावरायनाया दा सोलिगासिनो दं दा जोबोर मोजांनि बाथ्रा बेयाव जोंहा सेन्ट्रेलनि जिल्लानि दैदेनगिरिफोर फैनानै माने बुंथिदों जोबोर जोङो मोजां मोनदों आरो दा बेनि जोबनायनि उनावनो जोङो हिरिम्बा बाथौ थानसालिया मोनसे माने माबा खालामदों पाब्लिसिटि डिपार्टमेन्टआ मोनसे बाथौनि गुदि खिथा होनना बुंनाय लेखा जोङो दिहुननो थाखाय जोङो नाजादोंमोन आरो बे अलरेडि एबार खेबनैनि थाखाय जाबाय खेब बिसान मोननै आगोलाव 2019आव दिहुनदोंमोन ओमफ्राय दा नै खेबसे आरोबाव जोङो दिहुनदों आरो बेखौ जोङो फारि फारि माने दिहुनलांबाय थागोन अनलि बाथौनि आर्टिकेल जोंनि जारिमिन जोंनि इतिहासखौ बेनिफ्राय बे बिजाबनिफ्राय माने मोनदांनो हागोन जोंनि जारिमिनखौ गतिके गाबोन समाव जोङो सुबिनखौ जोङो बेखेवनाय जागोन आरो गाबोन फुंबिलि 10:30 माने फरायसाफोरखौ लानानै एखे जोंनि बे ओनसोलनि सोलोंथाइनि सायाव माने जोङो सावरायनाय जागोन जाहाथे बे एलेकायाव जोंनि सोलोंथाइया दावगानो हायो बा फरायसाफोरा फरायनो मोजां मोनो बेनिखायनो गोरों सुबुंफोरखौ लेंनानै जोङो बेयाव मोनसे सेमिनार जों खालामदों आरो बे आयदाया जाबाय मा जेनेबा सोलोंथाइखौ मोनसे आइडियेल सोलोंथाइखौ धोरोमनिफ्रायबो जों मोननो हायो धोरोमनि गेजेरजों आइडियेल सोलोंथाइ लानो हायो
दा बेनि सायाव बुंफैगोन डक्टर प्रफेसर अबनी कुमार भट्टाचार्य अबनी कुमार भागवती बिथाङा रिटायारमेन्ट जाबाय गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय रिसेन्टलि ओमफ्राय नेक्स्ट प्रफेसर भुपेन नार्जारी बिथाङा गाबोन सफैगोन आरो लोगोसे बिटिसिनि सेक्रेटारि बिथां नरेन चन्द्र बसुमतारी बिथाङा माने फैगोन बिथांमोनाबो बिबुंथि लाखिफैगोन गतिके जोंनि फरायसा आरो बे टिचारल' बेयाव बाहागो लागोन दै फरायसाफोरखौ मेन्टेलि आप टु डेट खालामनो थाखाय जोङो बे माने प्रग्रामखौ जोङो लानाय जादों बेनि उनाव बेलासे गाबोन बेलासे माने जोंनि बाथौनि दर्शननि सायाव बाथौ धोरोम आरो बेनि दर्शन बेनि सायाव जोङो माने सावरायनाय जागोन आरो बेखौ दैदेनगोन जाहा पद्मश्री डक्टर मंगल सिं हाज'वारी बिथाङा दैदेनगोन आरो बुंथिफैगोन डक्टर नरेश्वर नार्जारी उदालगुरि कलेजनि बिथाङा एस'सियेट प्रफेसर बिथाङा बुंफैगोन आरो लोगोसे डक्टर अनिल बर' बिथाङाबो फैगोन जोंनो खबर हरबाय दा गतिके बिथाङाबो बेयाव माने लाफैगोन आरो लोगोसे जा डक्टर दिननाथ बसुमतारी बिथाङाबो फैगोन बिथाङा फैगोन आरो फैनानै बिथांमोनहा बिबुंथि लाखिगोन गतिके जोंनि दर्शननि सायाव आरो उथिबोनाय सेंग्रा सिख्लाफ्रा बे धोरोमखौ लानानै जोङो बोरै दावगानो जोङो मोजां समाज बोरै दानो बेनि सायाव बिथांमोना बिखद भाबै आल'सना खालामो